खन्थाइ आवरायजागोन माथो मैदुर बिफां दङ न' गंनैसो दङ जोंनि गामियाव होनलाय मासे गोसोम दं माथो दहाय नुवाखैमोनलै माबाखा आरो गासैनो मोजांथार सैमाया र' खारनाङा मालाय आहार जादों गिदि गिदि ओंखाम जानो रोंसिनोसै नामालै बुन्दा दंना गैयाब्रा मालाय देरबा खारसारला लांजोबखायोलै बे जाथियानो बिमानि खालार लादों आयौ लोगोफोर नै जोंहा बाजैया नै थास' ओंख्रि संनो नागिरदों देन्था गोलाव गोलावखौ संखायोलै बिलाइ नै बिलाइ मैगं खाग्रायाबो नै ओरैजा फायखाना जिं जिङाव बै माइ जिङाव दंमोन सिगां फायखाना गायनाय आरो बोसोरनै जाबाय बेखौ लायलानो ओइलाय नै गैया बे नै बे हाग्रायाव दंमोन हा माखो आरो नै जोंहा आइया थोरसि लथा सुदों नै मा खावसे सुखांबाय नै खावसे सुवाखै बिहामजो नांथारसिगौ बुरैथारबाय जोंहा आइनोबो लायनांसिगोन र' बोसोरथामसो थानानै थिंखलाबो नै दै मथर लानांगौ आयरन गोजाथार जानो थिंखला नै आरो लोगोफोर जोंहानाव सैमा फिसा जालायबाय आरो सैमा फिसाखौ देखायना र' गुफुर गोजा फिसायानो दहाय सोरांसियावसो जादोंदां दहाय सोरांसि गाबदों आरो आङा मासे गोसोम दं माथो दहाय नुवाखैमोनलै माबाखा आरो गासैनो मोजांथार सैमाया र' खारनाङा मालाय आहार जादों ओमफ्राय दं ओमफ्राय नै खर' मानसिखौ मोजां दल'था अखा हाबा सिसाब जागोन आरो माखासेया देरबावबायसो स्र' देखायनां र' बेखौ दाख्लै मोनसे सिगांनि भिडिअ'आव हगारखांखाबायमोन आरो बिमा गैयालै र' एसे देखायनां नै ना गिदिर जाहांबाय नै गिदि ओंखाम जानो रोंसिनोसै नामालै बुन्दा दंना गैयाब्रा मालाय देरबा खारसारला लांजोबखायोलै बे जाथियानो बिमानि खालार लादों आयौ माथो बुन्दि गोजा नामालै आयै था दंथा नै फैफानोसो नागिरबाय ना आंजों दांनायखाय आया आं दांथ'नाङामोन बिमायासो लानाय नंला नामा बोस्लायोलै बिमाया हा खोनायाखै आरो नै जोंहा आइयाबो नै सैमा फिसाखौ नायदों नै हा आं नायनो रोङाखैसो नंदोंमोन दहाय जिगाब दोन जिगाब आरो बैनाबा माबायदि ना देरसुथों बिसोरो र' उनाव नायगोनलाय मोजां सु थोरसि लथाफ्रा देनां हाबा जायोबा बोरै बिहाव बिखुनजोनि सिगाङाव सुना देखायनांगौ जाखो रोंखायोलै ने साहा लोंखांबाय मा ओंख्रि संनो नागिरदों बे भिलेज ब्लग बारा दिनै गामियाव बेरायलाबायनाय जानला मोनलाथार ओरै थांनि र' आं ओरै बेलेग न'खराव थांनि र' ओरैनो बेरायथावनो आंना बेरायफुंजानि बेरायनाय हुदा दंखायो आरो 7ता जाबाय टाइमा दा नै ओरै मोसौ फिसा इयो मैयासो जानायमोनदां इसानि मिनुलाहानि आरो जोंहा हिर'आ मा खालामना दङ खाथा बिथाङा खामानियाव थांगोन मा ओंख्रि लावजों मटर साहा गैला नायनां र' आयै जोब्बाय खालि होनबाबो लोंखांखाबाय लोंखांनायालाय बर' गामिया बिदि दा लोगोफोर नोंसिनि बिदि नंना नङा गय बारि दङ औवा बागान दङ खान्थाल बिफां लाइफां दङ खन्थाइ आवरायजागोन माथो मैदुर बिफां दङ न' गंनैसो दङ जोंनि गामियाव होनलाय आं दा न'आव थांफिनसै बेरायना फैबाय आं नै इसानाव नै आइया बिसानावसो दै लांफैयो इसाना दै आयरन गैया आरो थास' बिथ'राय होनो नामा बिदिखौ ओंख्रिखौ थास' बिसं बिथ'राय नै आयं लाहानाव नै नालेंखर बिफां दङ नै इखिजा फांनै नै आं बेखौनो देखायलाबायबायलै मालायफ्राबा जानला मोनला खालामथारो आंबो नै
नै ओरैजा देन्जार थायखादों फिथाइयाबो इयाव बिलाइ खोबथेजोब्बाय हानबावबायसो ओमफ्राय आरो ओइ लामाखैजा फांसे दं ओइ नालेंखरानो फांब्रैसो दंखायोदां आरो ओइ नै ओरै देरहांबावदोंसो ओरै फांब्रै फांबा ओइ सयथाथार दं ओमफ्राय नै बल फिथाइया आयै गिदिर गिदिर जाजोब्बाय नै सेसनो ओइ बन जानला मोनलाजोंसो अर जरायगासिनो दं जोंहा आइया आबाया जरायनो होआ आरो माने बन मोजां मोजांखौ फानहरजोबोसो खरस जानांगौ होननानै आं खिन्थायनो र' बिनि बन जामना दोननायखौ साइकेलसेसो दंबावो बारगोनसो खोमा नैलाय बना नै बनानै जा मोजां मोजां बेखौ सुनो होआ आरो फानहरजोबो मालाय जुमाय सावग्रा सेरेब सावग्राफोरनो आरो नै ओरै दङ अमा माथाम दङ नैबे ओइबे देरसिना आइनि आरो अमाया ओमफ्राय नैबे फिसाजों ओमफ्राय ओइ बे एसे फिसासिनजों माबानि आबानि नै जाना ओंख्रिया फान्थावसो ब्रान्जिल ना मा होनोमोनलाय ब्रान्जिल बेजों माबा माबि होबावगोन खोमादां ओमफ्राय बे दहायनि थास' बिसुङा बेखौ एसे लायनांगोन आरो बाजिलानाव आं दा ओंखाम जाबा जोंना नै फोथासारा फैलायबाय फोथायसारा जोंना माबा जागोन नामा नाङा आं ना गोरान जाबावनि र' ना गोरान नै जोंना ओंख्रिया नै बानलु गोरानसो एवलाबायबाय माबा बानलु गोरान गोथां नै ना गोराना मासि जानो दै ओंख्रियानो बिदिसो ओइ ना एवनाया जायाखै नामा होआ नेम गैया फिसाखौ जादो बाथोन देसिगोन सामब्राम गुफुर होनानै नै माबानो जाफुंनो होलाय ओमफ्राय दहायनि फान्थावखौ देखायनो र' नै फ्रायसो एवबाय फान्थावखौ नै ससुना र' नै दा बेखौ मोनसे जानांसिगोन ओमफ्राय बाजैलानि ओंख्रिखौ लायनांसिगोन आं आदसा लोगोफोर आं भिडिअखौ फोजोबनो नागिरबाय अ र' सरि नैबेयाव जिरायनानै आराम मोजां इन्ट्र' होनोसै आरो ना गाइस लोगोफोर आजाया देलाय मोसालाय आजा आरो लोगोफोर आंना माने काइन मास्टारा वाटारमार्क ओंखारो आरो ना ओरै ओंखारनांगोनथाय माने प्ले स्ट'रनिफ्रायसो लाखिनाय माने आंना बे मबाइलाव माने सापर्ट जाला आरो गुगोलनिया माने आपडेट होबाय गोबाव सिगाङावनो आपडेट होदोंमोन ओमफ्राय माने मोनसे लाखिबावदोंमोन इयो जेनथेन सोलिदोंमोन ओमफ्राय दा इबो एक्सपायारि डेट थांबाय ओमफ्राय दा लाखिबाबो जाया माने आंना मबाइला एन्ड्रइड 12 ना बे एन्ड्रइड 12 माने जाया आरो ओमफ्राय आइफनावबो जाया माबायावबो जाया आरो नैबे आंनि एन्ड्रइड 12आवबो जाया आरो बिदि लिरनाय नटिस लिरनाय दंखायो आरो ओमफ्राय दा प्ले स्ट'रनिखौनो लाखिथ'बाय आङो लाखिनानै खालामथ'बाय ओमफ्राय बिदिनो दंलाबायो आरो मोनगोन आरो नागिरबालाय गुगोलावबो ओमफ्राय दा नागिरबाबो मोनाखै 10ता 20तासो जालायलांबाय आङो वाटारमार्क ओंखारो माबा सापर्ट जाया थुबाबो जाया क्लिक फैया बिदि जागासिनो आरो आंना काइन मास्टारा बेखौ लासैनो नागिरनो नाजाबाय थानोसै आं इउटुबावबो टेक्न'लजि माबा टेकनिकेल भिडिअफोर नायलागासिनो दं जिखुनु जाया आं भिडिअखौ एसेबां फोजोबनो सानबाय बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट होदो ओमफ्राय शेयार खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामथार दे थाबनो 1K साबस्क्राइब खालामथार दासो 108 साबस्क्राइब थांदों आंनि इउटुब चेनेला आरो मिथिसार बड' इउटुब चेनेला बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय